Sini Syah Chandra Dewi ini tonggayo sini YTF ni Central Committee ni Working President General Secretary rok te oro phaiman jak sini dui bodol ni je adong rok district block level joto oro phaiman jak sini YTF ni adong song joto ro tinini o second foundation salni dino जों हहम ददमखाय जों अ सालनो पालानाय थानि नरक जत्त फाय मानजा फायमानि बागै नरक जत्तनो हामसाक मुगिया फारै नरनि बिसिकांगो आंबो कक कलक दारब्ला कारण पान्दा नि आनि कक गया गलो चिनो पान्दा तेबो कक नारनाय तंखो नरनि तिनिनि अ फाउंडेशन नि सानो आनि मेसेज कायसानो दंनाय आबंका sacrifice to sibina ang nor ni sekang kok sanani muchungo tini je tabuk o bortomano o hol bisingo je asugui tongnai tamo stage tamo yang stage tolabo जों o hol bisingo je tongnai jotono जों tripurahani tiprasani bagui samung khlainai leaders oroko keneke kewo komia जों MLA MDC EM chairman ngui mano kintu jottoni
chubachuno same no te second foundation ni sal o salma bisoin tini जों बेलबारि गोविंद हल प्रग्राम खालाय दङ जों सिनि नाहारबु त्रिपुरा हानि त्रिपुरा सालाव जों फिउनानै सिनि बुबाग्रानि बिसिंतिनो 2021 तिनिनि हायसालाव YTF सेंजाकमानि हेतिन दागबाय 2 बोसोर उनका बे बुबाग्राबो जों मेसेज हरका बिनि हाकसामाते हामजागु बेफार हरका गिसुंबो ओमाहायके सारा त्रिपुरानो जतो डिस्ट्रिक्टनो तिनिनि फसाबनो माने सेकेंड फाउंडेशन सालाव जों बानायले दं बान्दाव दिनै साबसाव फाय कुमुनि बान्दाव मानजा फैगासिनि सदरतै दागाबजला डिस्ट्रिक्ट रमै जों खालायलायगाव जाग्रा फाय मानजा फैगासिनि बिजि कुमार सार प्रेसिडेन्ट दङ दिनै टिटिएडिसिनि चेयारमेन दङ सार जगदीश देवबर्मा दंबायो जोंनि बायसपना एमएलए MDC दागनेस आं निजे बायथांते जोंनि YTF नि प्रेसिडेन्ट रुनेल MDC दंबायो जोंनि सुरज संगिको जितेन्द्र वार्किं प्रेसिडेन्ट जनरल सेक्रेटारि ते जत ब्लकनि प्रेसिडेन्ट ते एक्जिक्युटिभ बडीआव जत फाय हामबाय गोविंदबारी और गोविंद हल बेलबारी फुगुलुं और सदर डिस्ट्रिक्ट ताई और दाकातजला डिस्ट्रिक्ट YTF बाय जगालिजाक और सेकेंड फाउंडेशन डे सारा त्रिपुराओ चलितंगो तिनि खायदिनो तिनि और चलितंगो खूब गाहाम कायनो हम ददमनि बिसिंतिनो और खलायजाखा बेलाखे गाहाम YTF नि फान बरक तिनि बरक समय दांखा तिनि बंगे आसाइमा साल केक रग रालायखा और केक रग रालायमानि बिसिंति खलाय बरक पारालायखा फ्लेग रग तिसालायै ताई बंगे समायावनो गोबाग्रानो लगिरिनाय ताई जात दफानि सामुं तांनाय ताई अहानि बागै दफानि बागै बरक सामुं तांनानि बागैनाय बरक उनसुया अबनो बं थानि जों बंनि कक सामानि ताई बं समायनो जों साइमांका आव जों बुरि रग उंदिबो जोंनि बुरि बदलगो अमहायनो जोंबो बरकनो लगिरि थानाय तामकाय इयो दंखा समाजनि जाति इयो दंखा समाजनि बिसिमाहिनि साजागो ताई समाजनि जाति बरकनि सामुं खायथेनि जों बुरि रगबो उनसु लायगला आरो जों जारा MLA नि दंनाय 13 जन MLA दंगो जों MLA रगबो बरं साइड खालायनाय आरो DWF तो साइड खालायनाय न जों साइड खालायजा आरो तिप्रा मथाबो साइड खालायनाय बिनि तिप्रा मथाबो दं DWF दङ MLA रगबो दङ ताई MDC चेयारमेन बरं जतन दंबायो बरं सापर्ट खायनो ताई बं फाननो बं फानतेबो स्ट्रंथुन हा दफानि सामुं खालायजाथुन ताक बिशेषकै तब जोंनि समाजो बेलायखाय और ड्राग्स रग नि और खैयो कसालायखा अ ड्राग्स रग नि खैयो कसामानि अब बाहायके अ खैनो जों बाहायके र सानानि अ खैनो बाहायके जों नर लायनानि अ ड्राग्स नि बाहायके मुक्त मानानि अ इयतनि बिसिंतिबो नबो जों अब कक मा कसारखा ताई बरबो बनो कक कसारो ताम हिमालय अ इयतनि बिसिंतिबो बनो फाननि बिसिंति बनो गयमानि ताई बरंनि एकता बद्धनि बिसिंति खलायै जदि ब्लक जदि थामसानि मारिनि बिसिंति खलायै साबो ड्राग्स फाल आब्रमो जदि बरो खेल नारखां दांखाय साबो ड्राग्सा बरंनो जदि खेल नारखाय हामजाक मानि बिसिंति खेयै बरंनो बुजखां दांखाय अमहायके सिख्लारो ड्राग्स